खुलुमबाय गासिबो मिडिया नोंथांमोननिसिम आरो जोंनि बर' रायजो राजा नायगिरिफोरनिसिम आङो बनसुनि जानानै जांख्रिथायारि हामलायथि बावहरग्रोबाय। जोंनि दिनैनि प्रेस मिट लानायनि जाहोनानो जाहैबाय जे बनसुआ 26 सेप्टेम्बर 26 सेप्टेम्बराव जोङो मोनसे मास गेदारिं मेगा मास गेदारिं उदालगुरियाव लानो गोनां दंमोन। बे मेगा मास गेदारिंआव गोबां बर' रायजो राजाफोर आरो स्टुडेन्टसफोर बेयाव बाहागो लानायनि खोथा दङमोन, नाथाय बेखौ जोङो पस्टपन खालामनांगौ गोनां जाबाय। दा पस्टपन खालामनायनि जाहोनानो जाहैबाय स्टुडेन्टसफोरनि एग्जामिनेशननि थाखाय बे प्रग्रामखौ जाहाथे पस्टपन खालामथों होननानै गार्जियान्सफोरनिफ्राय स्टुडेन्टसनि गार्जियान्सफोरनिफ्राय जोंनाव रिकुवेस्ट फैदों। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो बनसुआ जाहाथे जों मोनसे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन आरो स्टुडेन्टनि फरायनायाव जेबो माने इफेक्ट दा गोलैथों, बिसोरनि फरायनाया खहा दा जाथों, बिनि थाखाय जोङो प्रग्रामखौ पस्टपन खालामनानै 26 सेप्टेम्बराव जानो गोनां प्रग्रामखौ पस्टपन खालामनानै 7 अक्ट'बराव जों लानो गोनां जाबाय। दा जों बेखौ जोङो दिनै मिटिं लिंनानै जों बेखौ डिसिजन लाबाय जे 7 अक्ट'बराव मास गेदारिंआ उदालगुरियाव नलबारि फिल्डआव बेवहाय लोब लोब सुबुंफ्रा फैनानै जोंनि बड'लेण्डनि थाखाय सेपारेट स्टेटनि थाखाय जोङो बे प्रग्रामखौ लागोन। आरो आङो एज ए बनसुनि स्पिकार जानानै आरो बनसुनि जानानै आङो आंनि आंगो रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खावलायो जे लोब लोब लैहोर लैहोर जोंनि बे प्रग्रामाव जाहाथे बाहागो लाफैथों आरो जोंनि सेपारेट स्टेट जे डिमान्ड जे UN मानगोनां बड'फा बर'नि बिफा बड'फानि जे आद्रा थानाय सिमां, बे आद्रा थानाय सिमाङा जाहाथे मोनसे समाव फुलफिल जायो, बिनि थाखाय आङो बयबो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय बर' रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय आङो खावलायहरो। आरो खालि बर'ल' नङा, जाय जाय गुबुन हारिफोर बर'नि जे बड'लेण्ड डिमान्डखौ सापर्ट खालामबोदों आरो दिनैसिमबो खालामबोगासिनो दङ, बिसोरबो बाहागो लाफैनो हागोन, जों बेखौनो गुरैयै खावलायो।